you are welcome to the channel JSP Advice 665. नोंथांखौ JSP Advice 665 चेनेलाव फिन बरायनानै लानाय जाबाय। मिजिंथियो नोंथाङा आनान गसाइनि अननायाव बोर सासेयाव मोजाङै दं होननानै आं मिजिंथियो। दिनै आं बे भिडिअआव BPF-निफ्राय सोर बिजाथिया देरहासार जाखो बिनि डिटेल्स रिजाल्टखौ नोंथांमोननिसिम होनो नाजानाय जादों। BPF-निफ्राय देरहासार जानाय सुबुंफोरा जाबाय गासै 29 जन। बिथांमोननि मुंफोरखौ आं फारियै समस्थिजों लोगोसे फोरमायनो नाजाबाय। भिडिअआ बांद्राय गोलाव जागोनखौ साननानै बिथांमोना बेसे भटआव देरहासार जाखो बेखौ आं दिनै मेनसन खालामनो लुबैला आरो जायफ्रा जाखांफुनाय लाइमोन आरो बिथांमोना जाहाथे जोंनि BTC ओनसोलनि MCLA-नि देरहासार जानाय सुबुंफोरखौ मिथिनो हायो बैसोर लाइमोनफोरनो आरो माखासे मिथियै सुबुंफोरनो थाखाय आं नैबे JSP Advice 665 इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजनि जै नोंथांमोननिसिम फोरमायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअनि जै गासै BPF-नि देरहासार जानाय सुबुंफोरनि खौ मिथिनो हागोन आरो बिथांमोननि समस्या बबे बेनि सायावबो नोंथांमोना मिथिनो हागोन। फै दानिया जोङो BPF-निफ्राय 29 जन देरहासार जानाय सुबुंफोरनि समस्ति आरो सुबुंफोरनि मुंफोरखौ फारि मिथिनानै लानि। कारेन्ट BPF उइनार आथिखालाव BPF-आव देरहासार जानाय सुबुंनि मुङा जाबाय सेथियावनो दं उइलियाम नार्जारी जमदुवार। बिथाङा ओरैबायदि सुबुं, बिथाङा गोरिब निखावरि आरो रायजो राजाफोरनो सरकारनि थाखा नङा गावनि न'खरनि थाखाफोरखौनो बयनोबो अनसुंथाइ होनानै बिथाङा रायजो राजाफोरखौ मदद खालामोमोन आरो बिथाङा बै बुब्लियाव सासे ससियेल वार्कारमोन आरो सासे धोनि सुबुं। बिथाङा गावनि गोलोमदैनि फैसाफोरखौनो रायजो राजाफोरनो ओरैनो राननानै होयोमोन। बै बुब्लियावनो बिथाङा खोब मुंदांखा आरो बेखौनो हाग्रामा महिलारिया जमदुवार ओनसोलनि BPF-नि बिजाथि महरै सायख'दोंमोन। उइलियाम नार्जारी बिथांनि मुङा जमदुवार समस्ति। नैथियाव दं जेम्स बसुमतारी निसिमा। बे निसिमायाव फेरेंगा दाउ गोसोमा गेलेदोंमोन। बावखुंग्रियावबो बिथाङानो गेलेदोंमोन, नाथाय मोननैबो समस्तियाव फेरेंगा दाउ गोसोमा जेनबाय आरो बिथांनि जि गिसिरनायाव दिनै सोरांनाय नंला। दा जेम्स बसुमतारीजों बिथां फेरेंगाया निसिमायाव ओरैबायदि फेजेनजादों बेखौ बुंथावा आरोखि। सेथियाव उइलियाम नार्जारी जमदुवार, नैथियाव जेम्स बसुमतारी निसिमा, थामथियाव रबिना नार्जारी कुसुगाव, ब्रैथियाव बेगम आखतारा आहमेद मथंगुरि, बाथियाव दनेश्वर गयारी बावखुंग्रि। बे बावखुंग्रियावबो फेरेंगाया गेलेदोंमोन आरो निसिमायावबो मोननैबो समस्यायाव बिथाङा जेनदोंमोन। बिनि उनाव दं स्नि धीराज बरगयारी सबायझार, 8थि दिगन्त गयारी सालबारि, 9 प्रेस मुसाहारि धनश्री बियाब, 10 त्रिदीप दैमारी हरिसिंगा, 11 हाग्रामा महिलारी देबरगाव, 12 सरन बर' रौता, 13थि इहन दैमारी भैरबकुन्दा, 14थि आगास्ता टिग्गा दिहिरा, 15थि मुक्लेश्वर आहमेद श्रीरामपुर, 16थि शुकुर सिंह मुसाहारि चिरां, 17थि गणेश कसारी सुक्लाय सेरबां, 18थि कलिबुर रहमान थुरिबारि, 19थि मुनमुन ब्रह्म पर्बजरा हाग्रामा महिलारिनि बिबोनां, 20 देरहासार बसुमतारी सालाकाटि, 21 लोमसाव दैमारि कइराबारि, 22थि सियाम सुन्दि पासनै सेरफां, 23थि प्रकाश बसुमतारी दतमा, 24थि पाउल तब्ब ननि सेरफां, 25थि मृत्युंजय नार्जारी सराइबिल, 26थि पानिराम ब्रह्म काजलगाव, 27थि महेश्वर बसुमतारी गरेश्वर, 28थि जुबिराज बसुमतारी बनरगाव, 29थि जगदीश सरकार मोदैबारि। फारियै BPF-नि देरहासार जानाय सुबुंफ्रा बेखिनियानो आरो बिथांमोनखौ जथायै लानानै आथिखालाव हाग्रामा महिलारिया गावनि फोसावखानाय बादियै 3 अक्ट'बरनि गेजेराव BTC-नि समायखिरा लानाय हाबाफारिखौ खालामनाय जासिगोन। मिजिंथियो बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTC-नि ट्रेन्सफार डिपार्टमेन्टफ्रा BTC-आव फैफिननांगौ आरो बिथां हाग्रामा महिलारिया
गावनि इलेक्शन इस्टाराव होनाय बायदि 5 गेरेन्टिजों लोगोसे बहाय माखासे आसनिफोर लानाय जादों बेफोर आसनिफ्रा जाहाथे मोगथां महर मोनो बेखौ मिजिंथिबाय लोगोसेयावनो बिथां हाग्रामा महिलारिया BLT एग्रीमेंटनि जै भारत सरकार आसाम सरकारजों जा थांखिखौ लानानै जि रादाय खादोंमोन बे रादायफोरनि गासै डिपार्टमेन्टफ्रा फिन BTC आव फैफिननांगौ आरो बिथां मिसलिया प्रमद बर'नि जि सरकारनि दिनाव लांजानाय 16 डिपार्टमेन्टखौ BTC आव लाबो फिननांगौ बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय आरो BTC ओनसोलाव जाहाथे बिथां प्रमद बर' बेपारिनि दिनाव BTC ओनसोलाव बायजो आसामनिफ्राय फैनानै BTC आव साख्रि लाबोनाय थासारिया जाहाथे हाग्रामा महिलारिनि दिनाव जाया आरो बिथां हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सालायनाय समाव BTC नि रायजो राजानि बादै BTC आव आसामनिफ्राय फैनानै साख्रि मावफैनो हायाखैमोन नाथाय बिथां प्रमद बर'नि दिनाव ठिकादारखौनो होन साख्रि बाख्रि अफिसारनिफ्राय लानानै माखासे फिसा बिला साख्रि बाख्रि मावनायफोरखौ आसामनिफ्राय हरनानै BTC नि गुन्दैखौ जाहोनायखौ जों नुदोंमोन नाथाय बेफोरबायदि थासारिया बिथां हाग्रामा महिलारिनि दिनाव 17 बोसोर जायाखैमोन आरो आथिखालनि 5 बोसोरनि बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिया बेनि सायाव गोख्रों भाबै इनिशिएटिभ लायो आरो BTC नि लागाम जरिखौ मोजां रोखोमै हमथानानै बिथाङा सालायगोन होननानै जों मिजिंथियो मानोना बिथाङा 17 बोसोर BTC खौ सालायनायनि भास्ट एक्सपेरिमेन्ट दङ आरो बे एक्सपेरिमेन्टनि जोहैनो बिथाङा BTC खौ मोजाङै सालायलांगोन होननानै जों मिजिंथियो आरो बिथाङा गणतन्त्र बेरेखा सरकारनि बेरेखायै बिथाङा प्रमद बर'नि सरकारनि दिनाव गाव मानो BTC एसेम्ब्लियाव थाङाखै मानोना प्रमद बर'आ नंखाय गणतान्त्रिकनि जि सिस्टेमखौ लायाबासिनो GSP UPPL BJP जथाय लोगो लानानै सरकार जादोंमोन नाथाय बियो मोनसे अगणतान्त्रिक सरकार BTC आव जादोंमोन जायनि थाखाय बिथाङा सानसेबो प्रमद बर'नि सरकारनि दिनाव बिथाङा MCLA महरै जानानै थादोंमोन नाथाय प्रमदनि ससियेल मिडियानि बादै बिथाङा प्रमदनि फंसेबो खोथाखौ बिथाङा लायाखैमोन मानोना बिथाङा मोनसे सदबांसा लादोंमन जानो हागौ जेब्लासिम प्रमद बर' थागोन अब्लासिम बिथाङा BTC एसेम्ब्लियाव थाङा होननानै बिथाङा सानदोंमोन आरो बिथाङा अगणतान्त्रिक भाबै सरकार दानायनि थाखाय बिथां देरहासारखौ बिरोधी हान्जानि नेता BPF निफ्राय होदोंमोन आरो बिथांमोननि जोहैनो प्रमद बर'नि सरकारनि सायाव माखासे सोंनाय फिननाय आरो डेभेलपमेन्टनि खामानिखौ काउन्टार होनायाव बिथाङा बाहायबोदोंमोन।